हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आङो सोनाफोर भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो नै लोगोफोर रायजोनि दै हगार हरबाय आंहा दै आजावनो नागिरदों दाहाय जि जोम सुनो आरो 8:00 हगार हर नालाय नै लोगोफोर आंहा दै आजावगासिनो रायजोनि दै लोगोफोर वाटार साप्लाइ 8:30 हगार हर नालाय लोगोफोर नै बरथिब जाजोबनोसै गासिबो बरथिब जाना आग्लायबावो आरो आजावनानै लाखाबाय आङो सानसे इजोंनो माबा माबि सुबाय थानोसै जि जोम एबार संनोसै आंहा लोगोफोर ना एरि सायखांबाय मा जादों मेथाइ नै बेहा मेथाइ मोजोनैहाय खुसिथार लोगोफोर नै अमा बेदर रुनाया जाबाय सुनानै होनोसै बन्द' खालामनो जाबाय लोगोफोर आंना दिनैनि ना सानाया एसे रथारनो बाथोन देनोसै आंहा बाथोन देनोसै लोगोफोर जाबा थोस्लाबनाय नङा ओंखायनो आं बाथोनसो देनोसै दा लोगोफोर बाथोन खालामनोसै बाथोना मोनबाय आंहा लोगोफोर नाया एसेल' नालाय सामब्राम बुरजा होनाय एवबाय आरो देनोसै लोगोफोर आङो दावदै एवनोसै ना बाथोनखौ देखांबाय दावदै एवबाय दावदै आमलेट बाथोनखौ एवबावगोन लोगोफोर आंना दावदैया मोनजोब्बाय आङो दावदैखौ दिनैहाय सारायसे एवबाय लोगोफोर सारायसे ग्लोब दावदै आमलेटखौ अमा बेदर फ्राय मोनबाय लोगोफोर अमा बेदर खांखिलर मोनजोब्बाय गासिबो मोनजोब्बाय आलुजों ना लोगोफोर ओंख्रिया आलुजों ना बालाबाथिया गोरान दिनैहाय एसेल' नांदोंमोन दिनै फिथिख्रिखौसो नांदों आरो मैयानिसो दावदै सारायसे आलु जल लोगोफोर ना बाथोन ओमफ्राय अमा बेदर फ्राय दिनैनि ओंख्रिया आंहा फाथो बिलाइ गोखा सायनादों फाथो गोखानि बिलाइ सायनादों आरो नारजि बानायनो सायनानै फोरानसै लोगोफोर आंहाहाय नारजि सायना दोनो फाथो गोखा सायना दोनो फाथो बिलाइ नारजि बानायसैलाय लोगोफोर नै आं दा नारजिखौ सायखांबाय आरो नै दा लामगासिनो सान्दुङा ओरैबायदि गोसा लोगोफोर सान्दुङा जोंलायलायनाय दाननो रानगोन बे नारजिया लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दोनथ'नोसै नेक्स्ट लोगो मोनफिनगोन सनाफोर बाय बाय